बैसागो जोंनि गोदान बोसोर बरायनाय रंजानाय बे समाव बिसायख'थिनि हाबाफारिजों भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा गाबोनो नलबारियाव फैगोन आरो समफोरो BJPनि प्रेसिडेन्ट नेशनेल प्रेसिडेन्ट JP नाड्डा बिथाङा समफोरो क'क्राझार आरो रौतायाव फैगोन बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारि लानानै जों बिथांखौ बरायनो थाखाय माखासे थाम-थिम खालामगासिनो दङ। क'क्राझाराव 70,000सो सुबुं गौमा जागोन आरो रौतायाव 40निफ्राय 50,000नि मोनसे सुबुं गौमा जागोन आरो बे मोननैबो बिसायख'थिनि मेलाव बिथाङा बाहागो लानानै जोंनि बिजाथिनि जानानै दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथांनि जानानै आरो क'क्राझाराव जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै फोसावनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांनि बाहागो लानायनि उनाव जोंनि मोननैबो समस्तियाव जोंनि दोलोफोरनि माखासे दैदेनगिरि मावथिफ्रा आरो लोगोसे रायजो राजाफ्रा आरोबाव गोसो गुदुङै खामानि मावगोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव NDAआ मावनो लानाय खामानिफोर बिनि बागै थांखांनाय समाव माखासे जि मोजां खामानि मावबाय बिनि बागै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनो हागोन आरो BTR ओनसोल हिसाबै थांनाय 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोजोना फैबाय आरो बेवहाय BJP हिसाबै जि मोनसे रल जोंनि UPPLजों लोगोसे दा बेखौ रायजो राजाफ्रा बरायदों। 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा मोनसे जानायनि उनावनो दिनै जोंनि ओनसोलाव 100% गोजोनखौ नुनो मोन्दों। हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैनायखौ नुनो मोन्दों आरो जौगानायनि माखासे गोदान खामानिफोर जोंनि ओनसोलाव जोबोद मोजाङै जानायखौ नुनो मोन्दों। दा नंखायनो जिखिनि भट होनो गोनां भट होग्रा रायजोफोर जि माहारि एबा जि धोरोमनियानो जाया मानो जि रावनियानो जाया मानो बयबो देग्लाय बोसोराव नैबे जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौनो भट होनो थाखाय रायजो राजाफ्राबो गोसोखौ थि खालामबाय। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव दरं उदालगुरिनि जि बिजाथि दङ बिथाङा 3निफ्राय 4 लाख भट बारा मोननानै आरो क'क्राझारनि जोंनि बिजाथियाबो 3 लाखसो भट बांसिन मोननानै देरहानायनि चान्सखौ जोङो नुनो मोन्दों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।